हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली आसाम पुलिसनि एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनानै दिनैहाय थांनो हासिगोन भाइभा टेस्टआव बेनो जाबाय एबि यूबी कन्स्टेबलआव स' बेनिफ्राय कमांडो रिजाल्ट आरो लोगोसे एपीआरनि काट अफ माब्ला फैगोन बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन आरो लोगोफोर भिडिअ खालामनो मोनैया गोबाव जाबायमोन मानोना आङो नोंथांमोनाथ' मिथिखादों जे आङो गुबुनाव दंफैयोमोन बेनि थाखायनो रेगुलार आपडेट होनो हायाखै आरो लोगोसे कमेन्ट्सबो नोंथांमोननो रिप्लाइखौ होनो हायाखैमोन दानि लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनगोन आसाम पुलिसनि बागै आरो लोगोसे फैनो गोनां रिजाल्ट जेरै कमांडो बेनिफ्राय काट अफ दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइटआव एन्ड अफिशियेल साइटआव थांनानै जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जों फैबाय अफिशियेल साइटआव एन्ड अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा एडमिट कार्ड होबाय बेनो जाबाय नोंथांमोननि भाइभा टेस्ट एबा अरेल टेस्टआव दा बेयाव बेखायनो क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि आईडी नाम्बारखौ होनानै एडमिट डाउनलड खालामदो आरो लोगोसे भाइभा टेस्टआव थांदो आरो बे भाइभा टेस्टआ नोंथांमोननिया अनलि 5 मार्क्सनि थाखाय आरो बे नाम्बार 5आव स' नोंथांमोना 5आवहाय 5 लानो नाजा आरो जेराव नोंथांमोना मोजां नाम्बार लानो हायो बेयावनो नोंथांमोननि काट अफ फैनायनि चान्सआ थायो मिथिखायो दा बेखायनो नोंथांमोननि भाइभा टेस्टआव मोजाङै होदो बेनो लास्ट आरो बेयाव पास जानाय लोगो लोगोनो साख्रिया जासिगोन आसाम पुलिसाव अके दा बेखायनो मोजां होदो पारफरमेन्सखौ नोंथांमोना मोजां लाखिदो आरो जाहाथे नोंथांमोना नाम्बार मोननो हायो बेखौ नोंथांमोना मोजां सानबानो जाबाय आरो बै नाम्बारानो नोंथांमोननियाव हेल्प खालामगोन आरो नोंनो फाइनाल लिस्टआव साख्रियाव फैनायनि चान्सखौ होगोन दा बेखायनो मोजां होदो जायफ्रानोखि कन्स्टेबलाव सेलेक्ट जादोंमोन क्वालिफाइड जादोंमोन दिनैनो नोंथांमोननि फार्स्ट भाइभा टेस्ट दा बेयाव थांनानै जाहाथे मोजां होयो गासैनिसिमबो आंनिफ्राय बड जब इनफो यूट्यूब चेनेलनिफ्राय आरो लोगोसे फेमिलि जानानै नोंथांमोननो अल द बेस्ट हरबाय जाहाथे मोजां पारफरमेन्सखौ होना फैयो आरो साख्रिया जायो थ' बिनिफ्राय माखासे फैनो गोनां आपकामिं रिजाल्ट जेरै नोंथांमोननि कमांडो फाइनाल लिस्ट दा बे गासैबो नोंथांमोना 15 आगस्तनि सिगां मोनखागोन बेखायनो एसे नेथ'दो लास्ट उइकआव फैनायनि चान्स दङ जुलाइआवहाय दा साडेनलि फैयोबो थ' नोंथांमोना जेब्ला भिडिअ खालामखाङो अब्लाबो नुनो हागौ जायखिजाया नोंथांमोना जुलाइनि जोबनायथिं मोनगोन रिजाल्टखौहाय आरो लोगोसे काट अफ फैनो गोनां बेनो जाबाय एपीआरनि अके दा एपीआरनि काट अफआ एसेबां हाइ लेभेलाव थाङा नोंथांमोना एसेयावनो क्वालिफाइड जागोन आरो नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन दा जायखिजाया गोदान एप्लाइ माब्ला जागोन आरो बेखौ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय जुलाइनि नोंथांमोना देनांहाय मिथिगोन जे जुलाइनि जोबनायथिं मा आपडेट फैयो आरो बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि मेक्सिमाम रानिंआ जायो 2023नि फेब्रुवारि मार्च दानाव जानायनि चान्सआ दङ मानोना प्रिभियासखौ जों नायोब्ला फेब्रुवारि मार्चआव रिलिज जायो अब्ला स' नोंथांमोना अक्ट'बर नभेम्बराव एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोननो हागौ दा बेखायनो जोबनायथिं नेथ'दो नोंथांमोना जोबनाय दानथिं एबा एन्डिं इयाराव नेथ'दो स' बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना फारि मोनगोन दा बेनिसिम लोगोफोर बेनिफ्राय रेगुलार आपडेट मोनसिगोन नोंथांमोना जेब्ला आङो न'आव सहैयो अब्ला नोंथांमोना रेगुलार आपडेट मोनगोन आरो कमेन्ट्सनि रिप्लाइबो नोंथांमोना मोननो हागोन